Hello लोगोफोर एन महिलारि चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ इसोर बिबारनि गोमो गाबजों बरायहरनाय जाबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थाथ'दो। एन महिलारि आलि भिडिअ थाबायनायाखैनो गोलां थाबायगासिनो खुन्थायाव जागासिनो खानोबा जोंना एन महिलारिया मैगं बुथुमनो गाहाम बुथुवानि नोजोराव गोलैबाय मानसिया बुथुवा आरो थलं बुंनो नै जों दा बनबारियाव मोनफैबाय बनफिनो आयं स्टार्ट नै बनबारिया इयावनो इफोरनो आरो इयावनो नागिरनांगोन हाग्राखौ सिजोबना दं खोमालै नैलाय बिस्थु नै टावारनि मालिकफोरा दानफायना गालांनाय दंफां बन नै बेफोरबायदि खोबसिजोबना दं हाग्रा मानसिफोरा बुथुमफैबाय थानायखाय बन दानग्राया बन बुथुमबाय दं गाइस बारियाव जोंनि ओइनो इयाव जमा दं दे बाजबेसलां थांनो लुबैबाय माथो सेखायानो गैया आंनालाय भागोआवलाय नोंनो मानो गारनो मनायाव ला होनबाय आं माबा गारनासो फैबाय खस्थ'आसै इमरन बारियाव माबा बन नागिरनायखौ खस मोनो टावार मालिकफोरा थिकादारफोरा दानफायजोबना गालांदों जोंहानि दंफां माखा बेखायनो रायजोफोरा बुथुमफैबाय थायो दा एसे न'आव बुथुमनानै जुगार खालायनो ओइलाय इखौसो लांफायलाय बादारि दा इसोर नै दैलां जों बाथि दानफैसिगोन सिखा गिदिर लांनो गिदिर फिसा नामायो नांबावगोन गिदिर इयो डिस्टार्ब जादों बेफोरबायदि दंफां गिदिर गिदिर दानफै जालांदों बेखायनो रायजोफ्रा गामिनिफ्रा नैदिखौ थालिर माखा दानस'नासो लाङो मालाय गामिनियासोलै गामिनिया नङा बे दा गेदेर गेदेर जायखौ दिखांनायनि लाङाखै खिन्थु जों दा लांफैदो गेदेर गेदेरखौ बिराद बाल दामदो बिथाङा नै नारनाय जागोनसै नारनाय बिराद बाल दामदो माखासे दंबावो नै जोंना बिस्थिवारि लोमजोब्बाय गोलोमजोब्बाय मानदे हायालै आं ओइ मोखां मोसं मानदे होनदों हायालै आं हालानोस्ला पागल जाया मोजां बुंबाय आइदे फन दानना जाया दसे थ'लै badari jiwni lagi
kayak asla. Siapa mau coba menkadai beda, bah. Hei, Japan mana ini udah jantan kerja. Nama ada isti. Iya kan. Siapa beli? Siapa beli? Itu tang sini yang banyak sana aja. Kabin truk lah, nalang punya mesin. Ayolah, ibu good jabai na. Ya. Birat gelung jauh Oke sih ini. Pastu. Masih satu baik. Pisti. Ah. Gaban pilih sih kan. Going to home. Ba. Satu baik. Tampon sih. Pisti orang tu. Pasti deh. Ini saya pisti dong. Boleh pisti orang tu. Oh. Si Wen kan. Jadi. Hah? Tuh. Jadi. Wow. Tu jangan ibang dongan song. Kau kan tu sana kan bayar. 네, 이거 혹시 붙은 봐, 붙었네. 여기 형님. 여기 떠라네. 이거 근데 혹시 못 라바니 만나니 혹시 시합시합 안 하게. 그래. 왜? 어? 하나 hỏi. Thì là đi. Giờ mình học sẽ làm thế. Cho làm cái gì là bắt về. Kita mah ke garde lang pensi uno. Học sẽ kita budi mah. Terus garde lang pensi. Yang nak ke. Lain moila dia. Ha. Miệng bậy. Nunggu huwe, leguher, deh gorce leng sidanya, mengbai buhut mengbai. Sini betul betul. Dia lap deh, dia. Deh kira rina. Berbakat. Kau seleng ruai. Ang neger kau seleng ruai. Musuh adiling nih di kerut lecang. Le. Neng sih deh. Junjung orang ke so mie liang. Orang juga. Ah. Bisa sekali. Fresh. Udah gus mulai deh. Kita dah. Kita dah. Tema.